दिनै हाग्रामा बिथांनिफ्राय गोबां मानसिया स्पिरिसुवेलि डाइभार्ट जानानै फैबाय। हाग्रामानि जा अपसासन, बे सासनखौ सहायनो हायैनि थाखाय, हाग्रामानि जा माने मानसिनि सायावहाय गाज्रि मा होनो नारसिनथाय, बे नारसिनथायखौ सहायनो हायैनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामाखौ नागारनानै स्पिरिसुवेलि जानगारखाबाय। दा फिजिकेल फिगारनिल' बा फिजिकेल नुजाथिनायनिल' गोनांथि दंसै। सबायजार प्राइमारिनि सिङाव बा सबायजार भिसिडिसिनि सिङाव दिनै उफेरा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि मोनसे सोलिगासिनो दङ। जोंना केन्डिडेट बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। स्पेसियेलि दिनै सबायजारनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर सोलायनायखौ थांखि होनानै बाहागो लाफैदों। खोब गोजोननाय मोन्दों बेवहाय गुबुन जाथिफोरनि जा बाहागो लानाय। जोंनि गेजेराव जे बर' अना बर' पार्थक्य, माने फारागथि गैयै मोनसे समाजजों मानावगेदेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गायसननो हाबाय। बेनो दिनैनि बे सबायजारनि उफेरा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजानिफ्रायनो जों प्रमान होनो हायो। बिपिएफआ साइलेन्ट भटारनि खोथा बुंबाय थादों। बे समाव माने सिरि सिरिसो जयनिं खालामनाय आरो थारमाने। साइलेन्ट भटार्सनि बाथ्रा बुंनायाथ' मोजांसो मोनदों आं साइलेन्ट भटार्स सोदोबखौ दिहुननायखौ। मानो होनोब्ला साफ्रोमबो लेखा गोरों, गियानि, इन्टेलेक्सुयेल, मेलेमजिबि रायजो राजाफ्रा दिनै साइलेन्टलि बिटिआर हालामाव सोलायनायखौ लुबैदोंमोन। थांनाय 17 बोसोर हाग्रामाया जा जोंनि गेजेराव, हाग्रामानि दिनाव जा ब्लाडसेड जाबाय, हाग्रामानि दिनाव जेरै बर' अना बर' कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि जेराव जेरै बर' मुसलमान बर' आदि कनफ्लिक्ट जाबाय, हाग्रामानि गाज्रि खुंथायनि थाखायनो अना बर'फ्रा गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बर' हालामनि जा अस्तित्व, बे अस्तित्वखौ संहार खालामबाय। बेनि थाखाय बिटिआर हालामनि साइलेन्ट भटार्सफ्रा, लेखा गोरों गियानि सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैदोंमोन। आरो बे सोलायनायखौ लुबैनाय लेखा मानावगेदेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोदान मोनसे सरकार दानानै दिनै सान्थि, गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ लाबोनो हाबाय। बेनिख्रुइ बांसिन सोलायनाय आरो मा थाबावनो हागौ? आरो साइलेन्ट भटार्सआ जे हाग्रामाजों थागोन, this is not possible.